खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव ना हमनाय एबा ना बुथारनायनि सायाव मोनसे गिदिर रादाब नंगौ थारैनो ना हमनाय आरो बुथारनायनि सायाव लानानै फैदों मोनसे गिदिर रादाब नोंथाङाबो दैमा दैसा आरो बिलो हाखरफोराव ना हमनो एबा ना सारनो थाङो नामा जुदि नोंथाङाबो ना हमो आरो ना बुथारो अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय नोंथाङा दानिफ्रायनो बन्द खालामदो ना हमनाय एबा ना बुथारनाय नंगौ 15 जुलाइसिम ना हमनाय एबा ना बुथारनायखौ बन्द फोसावबाय जिल्ला कमिशनारआ जुदि ना हमनाय समाव बिफानारि मावख'आ नुसनोब्ला जरिमानाजों लोगोसे नोंथाङा खाजानो हागौ आरो नोंथाङा बे आयेनखौ सिफायोब्ला आयेननि नोजोराव गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ मानोना बे समाव नानि बिदै दैफुनाय सम बेखौ नोजोर बोनानै बिफाना ना बुथारनायखौ बन्द फोसावदों आयेन सिफायनायजों लोगोसे थिखानाय साजाखौबो होनाय जागोन बिफानारिया ना फिसिनाय आयेन आरो बिथोनफोरनि 23 दफानि सिङाव ना हमनायखौ 15 जुलाइसिम बन्द खालामबाय नंगौ थांनाय 1 एप्रिलनिफ्राय जागायदों बे होबथानाय आरो मरिगाव जिल्ला कमिशनार मावख'निफ्राय होबाय ना बुथारनाय होबथानायनिफ्राय बिथोन आरो बे थिखानाय आयेनखौ नोंथाङा जुदि सिफायो अब्ला बिफानारिया होखानाय आयेन बायदि साजा होगोन 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम फोसावबाय ना बुथारनाय बन्द खालामनो आरो कमिशनारआ फोसावबाय बे बिथोनखौ